Bang जों नुवाखै गोलोमफ्रुजोब्बाय नै Tapi yang hagra punya. फुवा अबाव हाग्रा फुनायनि सिमां नुदों बेहाय दायो आंनो मस्ला मस्लिखौबो होनानै लाबाय ओमफ्राय गेसखौबो फिसा खालामनानै लाबाय आरो नालाय ओइ नै नैबे आंनि आखाइ सिद्दा नाय Oh. आंना मबाइलाव जुम खालामनायाव मोजां नुवाखै मिन्थिया हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनै नोंथांमोनखौ आङो नैबे दैमा खाथियावसो माने हाखर खाथियावसो जिरायनानैहाय फरायहरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो सानसु टाइम जाबाय 12टा बारबाय टाइमा ओमफ्राय आङो मर्निंनिफ्राय बिराद बिजिमोन आरोना बिनि थाखायनो मर्निंनिफ्राय डाइरेक्ट आं ब्लगखौ स्टार्ट खालामाखै दायो सानसुनिफ्राय 12टा सानजौफु आरोना 12टानिफ्रायसो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आरोना स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो आरो मा खालामलांनो हाया स' बिदिब्ला फैबाय थादो लोगोफोर ओमफ्रायो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामलायनानै होदो आरोना नै बेयावहाय दाउखा मासे दं होननानै ओरैबायदि डिस्टार्ब खालामगासिनो दं बे आंखौ माने असान्थि खोनासंनो बारुरु ओमफ्राय बार गैया आरोना नै दिनै एसेबो नायदो नै थाइजौ बिफाङाबो एसेबो मावाखै आरोना लोगोफोर नै नारेंखल फिथाइ बैनि थाइनाया बेखौ हानबाय आरोना ओमफ्राय जानाय नायनो माने दाननाय नायनो नागिरदों राहांबाय एसे ओमफ्राय खिन्थु एसे नांबावगौमोन ओमफ्राय जासुलाया जानो लुगैदोंलायनो बोरै आरो आंनि बेसो आंखौ नुरि थुना होखाबाय औ बेयावनो दानसै दे बेयावनो गरम ना आं दहाय दुगैखांनानै बे सिखौनो गाननानै थाबाय दायो फार्स्ट जाहैफिननांगौ ना लोगोफोर बेखौ दानना लानो ओमफ्राय हनै जाग्राफ्रा माखै जम जानानै बसासो दंबावोसो थोरालाय मोनजाया गुजुदोंना बेहा लोमजादों ना उन्दै मानसि जानो हामानो अननो Mbak bidik dengan. बिदिबो नङा Nah, ibu jangan. मबाइला जि बायदि दोनदों ओरै बुदावनानै नाङो बायाव नायदों नुदों हौवा थाबाबो नालेंखर दाननानै जानांगौ दाननानै होआ ओइ नैयाव जिरायनानै दंगासिनो दावराव देखायहरगोन आङो बाबुगिरिना आथिं थिखोनानैथ' अलसियाद्राय ओंखायनो अलसिया बारा दादा अलसिया नासुनालै अलसिया दा नंगौ नङा नंगौ दा Kamu sungguh माबा होनदों सोलाय नंगौ बे सोलायलाय मा होनदों दाख्लै आं लोमजादों ओंखाम संग्रा संनो जाया Gaji oंखाम संनाय माबायदि जाया ओंख्रि संनाया ओंख्रि संनाया गाज्रि भाजि गोथाव जायाखै हा दालिया थावथाराखैनो दहाय मिलायबावो आंनि सायावसो बे दाख्लै आं लोमजानायाव दालिया माबा ओंख्रि संना दालियाबो थावाखै नायाबो गोथाव नङा दाख्लै आं लोमजादोंमोन ना ओमफ्राय आं खोन्थाखादोंमोन नोंसोरनो बोरै संदों दिनै होननानै ओमफ्राय दालियाबो गोथाव जायाखैनो नायाबो गोथाव जायाखैनो जारलासो मा होनबावनो Mabe, nggak ada malah hakangan. दे हानसै ना Jangan sih, Mbak. ओमफ्राय दा बरिया टेकनिक होनो बिदिखौ आया गावदों नै बे एसे Dik, apa nih di kana, Bay? नै दालानाव गामला नाव बेनो गोजौआवबो जाजोबबाय नामा ओइ बे गोजौआवसो गोरलैनि थार बिगुराल' बेसेबांबा रोजा नालाय एकदम फिसा साथार नै बेयाव गावदों बियो गोरलैथार गोरलै जाथोंना बियो साख्रिखौबो लाबोथ' साख्रिबो नांगौ रावबो साफा खालामनो बिदि दङ हनै इबो गावनायसो बोरैजा बिथिं दा लुफ्ले गगोनथ' लेखा जानो जमदों गासिबो जानायनिल' बियो माने लेक्स'न नालेंखर जानो बिराद मोजां मोनो आरोना गोदोनि होग्रा सिनायथ' होग्रा खोनांगोन नै नांगा फैबासो ओइ नोङो आया हनै बिगुरखौ लाना थांबाय रिक्सआ नालाय हैनो बिगुरखौ लानानै थांबाय राबाय ब्रा नामाबो एसे नामाखौ इलाय दे लाबो गिलासा खेबसे नुखादोल' नै बसाखि जा गोदै गोदै जाखागोन Mabe. ini sakit nggak? Terus aku baru akan juga nunggu video. Tapi nggak mau kerjaan nggak? Udah deh lah, nunggu aja. Oh sini beri gede. Gede kan? Nunggu sini beri gede nih. Jangan. Biar nunggu dah. Nunggu nggak sih sekali ya? Pada gimana kah? Beri bah, jauh tang mata saya nggak? Nani udah nih, istri bener bener tahu busnya klip satu mina. Dengan nani udah itu nanya gue nyata tongklong gue sadar hantar ya. Nani kami buja gue. Soalnya dikaitkan dulu kan. Naleng kodo nih. Kayak bau gonto, bes kayak gue butar. Lalu bisnya bes ini sih, nggak ada mana. Nah, bisa dah sih. Bayo ada mendungan, nafsin sini selang nahin. Apa yang udah berah?
थास'नि प्लेट 1 लाना फैदों सथा प्लेट खौ दे नै यावहाय हासबेन्डआ ड्रन उरायहोदों आरोना इउ गोजौआव थांसिगोन ना बाबे बोरो ड्रनखौ नुवासै आं माथो गोलैखोना माखै फिसासा एम्फौ बायदि नै नैबे गोलैलै नै उरायगासिनो दं गोसोम सोमनो नै आंना स्नेक बायदि सोंदों स्नेक नै गोसोम सोम उरायगासिनो दं ना नै ओइ नै नैबे आंनि आखाइ सिद्दा नै औ आंना मबाइलाव जुम खालामनायाव मोजां नुवा नुवाखै मिन्थिया दे मबाइला आंना गेसाव सावसो नालाय बे माला उरायगोन उरायहोगासिनो दं बेनो खारगासिनो दंबा स' लोगोफोर बिराद गरम आरोना ओमफ्राय आं बेसेबांबा गोबाव बे सासे आं होनदोंमोन ना आदामोन दं बेयावहाय नालेंखर हैनो होननानै बेयावहाय सासे सिनायनाय लोगो मोनदों आरोना बिहाव जानाय ओमफ्राय दाना बाबामोन न'आव थांनो लेंनायखाय बै बाबा गोदैया दोनलांनांबाय आरोना उफाय गैया लोगोफोर लेंबायना आरो मानाबो खालामनो हायासै थांना फैबाय आरोना लोगोफोर बेसेबांबा गोबावयावनो जिरायनानै सेस आरो थांबाथ' रायलायनायाबोथ' जोम थांखाया नालाय लोगोफोर आंहा फासि साहैनांगौ खामानिया गोदोजोब्बाय आंहा थोरसिथ' आं दहायनो सुखांजोब्बाय सुखांनाया खिन्थु थोरसिखौ जाबनो मोनबावाखै आं ओरैनो दोनजोबनानै दङ थाविलाबो राननो रोङासै नै थाविलानो बे बोराया मोदोम फुगार ओरैनो दोनोना ओमफ्राय मुसि होजोब्बायलै लोगोफोर मा होनबावनो भगबान मावना लागोरसै मोनबाय नालेंखर दालायाबो माबायाबो बिगुराबो जानानै आं होनबाय बोरायखौ बोखारनानै दोन माबायदि दोनदों र' देखायनो जेरै जादोंमोन जेरै लोंदोंमोन बेबायदिनो दंजोबो नुवाखै आं होनबाय बोखारनानै दोन मा होनबावनो आरोना रानबाय आरो बे माखासेया रानाखै बोरायनि लंपेन्ट आरो गस्ला गांसे गस्ला दंबावोमोन बेखौ सुवासै आं आयदै मावना लागोन र' लोगोफोर ओमफ्राय दुगैनांगौबो फासिखौ जल्दि सानानै दुगैनांगौ बे आदायाबो प्लेट आरि लांनाय दङ दहाय सफारि फिथाइ जाहैनो ओमफ्राय नालेंखर हाननायखाय साइनैसो हैदोंमोन आङो दा प्लेट लायफिननांगौ आयु गरमा ओरैबायदि गरम ना लोगोफोर ओमफ्राय नै हाग्रा नायदो माबोरै जानानै दङ आयु आंखौ बोरैबा गोसोम नुबाय हाग्राफोरखौ एसे फुस्रांना लानो र' लोगोफोर आयु गरमा थैनोसै नै दासो एसे सुरु फुहांदों नै बिसोर दाख्लै ससे फुदोंमोन गोरलै रज'फिनजोब्बाय लामाया नायदो अबस्था गैया ओमफ्राय सासेयाबो आंजों नुवाखै गोलोमफ्रुजोब्बाय फुवा अबाव हाग्रा फुनायनि सिमां नुदों बेहा नै बिदिखौ बिराद फुनो बाथारा नै बिदिया खारा आरोना थाथोंसै बिदिया बोरैबाबा बुरजा जाबा मोजांबो नुगारो आरोना बिदिखौहाय नोङो सान्दुं गोसायाव दाफैसै थां गरमाव लोमजालाबायगोन गथ' खोथाखौ बुजिया बियो गेलेनो मोनैनि ख्लां जागासिनो दं बियो ओजों आरो सान्दुं गोसा ओमफ्राय आंबो दाख्लैसो लोमजाखांनाय ओरैनो मैयासो दिनैसो एसे स्रां मोनसिनदों आरोना मैया होनबाबो खर' सानायफ्रा एसे दंबावोमोन दिनै आरो एसे जेनेबा बांद्राय जेबो मोनद्रायासै दिनै जल्दि एसे फुना लानोसै जा हायो दा फासि सानांगौ सोलाबनाय नङा दा देखायगोन आं र' लोगोफोर बेसेबां फुनो हायो साफा जाबाय सनालि सनालि नैसिबां साफा खालामनो हाबाय आरोना लोगोफोरनि बिदिनो दंबावो आरो नैबेखिनिखौबो बेसेखिनिल' साफा खालामनो हाबाय आरोना लोगोफोर आङो फासि जाहैनोसै दायो दुगैनांगौबो मोनागोन ना नङाबा दा र' लोगोफोर आं फासि जाहैनानै दुगैनानै लागोन पियास होनानै लाबाय आङो दायो थावआव नै आङो बेदरखौ होनानै लाबाय एवबाय आरोना बेनिफ्राय आं मैथा गांनै गांथाम होगोन ओमफ्राय आलु दरसे होदेरगोन गरमा दानगारो दायो आंनि मस्ला मस्लिखौबो होनानै लाबाय ओमफ्राय गेसखौबो फिसा खालामनानै लाबाय आरोना लोगोफोर जाहाथे खामिनि नांथाबिनि सारायाथ' मावखायो सारायनि खिबुआनो मोजां नंला लोगोफोर जाबाय आंना बे बिदैखौ एसे दोनगोन आं मानोना जेबो सङाखै नालाय बेजों दा ओंखाम लगायनानै जानो थाखाय आरोना